खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव अदालगुरिनि सासे समाज सिबियार बे समाज सिबियारिया बे समाव गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे थांनाय 2010-2011 मायथाइफोराव जाबायदि थासारि जायोमोन हारि माहारिनि गेजेराव बुथारग्लुंनाय जायोमोन आरो बै समाव माबायदि थासारिजों बारग'लांनो गोनां जादों बेनि सायाव बुंथिना होदों सासे अदालगुरिनि समाज सिबियारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे मोनसे समाव जाय समाव जोबोदनो हारि माहारिफोरनि गेजेराव दावराव दावसि दाङाबाजि जायोमोन होननानै बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों 2010-2012 बैफोर मायथाइफोराव मोनसे गाज्रि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जायोमोन बन्दनि अनजिमाया हिसाब गैयामोन साननो हायै बा सानख'नो हायै हिसाब गैयै मोनसे बन्दआ जायोमोन दिनै बिटिसि बन्द गाबोन आसाम बन्द बेफोरबायदि बन्दनि अनजिमाया जोबोदनो जायोमोन मानोना बै समाव खुंथाय गोहोआव थानाया बा खुंथाय गोहोआव जाय दंमोन बिथांमोना सामलायनो हायाखैमोन जायनि थाखायनो बै समाव बन्दनि अनजिमा आरो माहारिनि जे दाङाबाजि बुथारग्लुंनाय थासारिया बै समाव जायोमोन होननानै गोख्रों दाबि खालामदों थामहिनबा बुंथिना होदों सासे समाज सिबियारि सुबुङा जे এটা সময়ত আপোনাৰ এনেকুৱা এটা অৱস্থা আছিল যে 2008-2012-14 যে মানুহে আজি বুলি দেখিব শান্তিটো আপোনালোকে চাব বিচাৰে আপোনালোকে যে পথাৰখন চাই যে আজি চাৰিওপিনে আপুনি পথাৰত দেখিব যে সেউজীয়া ইয়াৰ কাৰণটো হৈছে মানুহে আগতে এনেকুৱা হৈছিল যে যোৱা 17 বছৰ এনেকুৱা হৈছিল আপোনাৰ মাহটোত 20 দিনেই বন্ধ আজি বোলে অবৰুৰ বন্ধ কালি বোলে বড়োসকলৰ বন্ধ কালি বোলে হত্যা কালি বোলে মৃত্যু ইত্যাদি ইত্যাদিৰ কাৰণে বন্ধ হৈছিল थांनाय बिपिएफ सोरखारनि 27 बोसोराव दानसेयाव 20 सानानो बन्द थायोमोन होननानै गोख्रों अजद खालामदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोबां बन्दजों बेजों गुबुन जायगाफोराव थांनो हायै थासारियाव बारग'नो गोनां जायोमोन नाथाय आथिखाल बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ 4 बोसोरावनो गोबां सोलायथाय लाबोबाय गोबां जौगाथायनि बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दं हारि माहारिनि गेजेराव मोनसे खौसेथिया फैबाय दाङाबाजि आथिखालाव गैला बन्द गैला आसाम बन्द बिटिसि बन्द बेफोरबायदि जाला होननानै बाथ्रा बुंदों बिथां समाज सिबियारिया बुथारग्लुंनाय गैला हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजिया गैला बन्दखौथ' जों मोनथिनो मोनलानो होननानै बाथ्रा बुंदों बिथां समाज सिबियारि बिथाङा थारैनो सासे समाज सिबियारि बिथांनिफ्राय जे बेफोरबायदि मोनसे सिगाङाव जानाय जाथायफोर बे जाथायखौ लानानै आथिखालनि थासारिखौ बिथाङा रुजुनानै गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' इउजि ब्रह्म गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ साबायखर बावदो जे बेफोरबायदि गोजोन थासारिखौ लाबोनानै जौगाथाय बिथिंखौ खामानि मावनायाव बा खामानि मावनायनि थाखाय बिथाङा साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोनदों जे এটা সময়ত আপোনাৰ এনেকুৱা এটা অৱস্থা আছিল যে 2008-2012-14 যে মানুহে আজি বুলি দেখিব শান্তিটো আপোনালোকে চাব বিচাৰে আপোনালোকে যে পথাৰখন চাই যে আজি চাৰিওপিনে আপুনি পথাৰত দেখিব যে সেউজীয়া ইয়াৰ কাৰণটো হৈছে মানুহে আগতে এনেকুৱা হৈছিল যে যোৱা 17 বছৰ এনেকুৱা হৈছিল আপোনাৰ মাহটোত 20 দিনেই বন্ধ আজি বোলে অবৰুৰ বন্ধ কালি বোলে বড়োসকলৰ বন্ধ কালি বোলে হত্যা কালি বোলে মৃত্যু ইত্যাদি ইত্যাদিৰ কাৰণে বন্ধ হৈছিল গতিকে এতিয়া যিহেতুকে মাননীয় ইউজি ব্ৰহ্ম মাননীয় প্ৰমোদ বড়ো মাননীয় গোবিন্দ বড়ো ইত্যাদি গোটেই টিমটোৱে যি ধৰণে ৰাইজৰ লগত আস্থা আৰু বিশ্বাসৰ লগত দল সংগঠনৰ লগত আলোচনা কৰি যি কাম আৰম্ভ কৰিছে মই দেখিছোঁ যে এতিয়া যোৱা 21 চনৰ পৰা আজিলৈকে ক'তো তেনেকুৱা আপোনাৰ সাম্প্ৰদায়িক সংঘৰ্ষ সাম্প্ৰদায়িক ডন খৰিয়াল আমি দেখা নাই গতিকে শান্তিৰ পৰিৱেশটো ঘূৰাই অনাৰ কাৰণে সমূহ ৰাইজে আচলতে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰক ভূয়সী প্ৰশংসা কৰিছে मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय बीएसएस डिप्लोमा इन मेडिकल रिकर्ड साइन्स BSS Diploma in EEG and EMG Technology,
BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।